नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आंनि चेनेलाव जोङो दिनैहाय दाउसिन गावगोन आरोना दाउसिन माने लामा खान्दायनिबो साफा लाजोबगोन जोङो साफा होजोबगोन ब्रुन माखौ मोनो एकदम माबायावसो दंहैयो जों हाग्रा जंगलियाव नामा जंगलि गाइसमोन नैबे सान्दुं ओंखारस्रोनो सान्दुं हाबस्रो नैबे दिनखौ लाना नोंथांमोनखौ गोसो गोथारै बराय हरनाय आच्छा थिगैनो दं गोसो गोथारै बरायबाय ओमफ्राय जोङो नै दा माबायाव दंहैयो हाग्रायावहाय जोङो एकदम लामा खान्दायनिफ्राय लानानै मा मोनो बेखौनो खिखौल' गारगोन नंगौ नाङा नंगौ जाजोबनांगौ दिनै जाजोबगोन सावनानै जानोनो खुख्रि लाबो फालायलायदों बिबुल' गारगोन सावनानै जाबोजोबगोन आग्लायनाय खिनिखौ न'आव लाबोनानै जाफैगोन सोरबा खि माबा खुख्रिजोंहाय माबा सावनानै जाजायो नामा नुबाय एकदम क्या है ये वाला सुंदर सुंदर मैदेर खि ये मिस्टी है मिस्टी एलिफेन्ट नि गाइसमोन मैदेरबो फैयो एकदम माबा गामियावबो थाङो आरोना अन्थाइ गन्द्राबो अन्थाइ बेलाय नै अन्थाइया नाया हनै आयु सोर बेलाय देस बुन्दा गोजा होसिजोबगोन जोङो दिनै नासो हमनांगौमोन ने ना हमबा मोजां जासिगौमोन दाबो एकदम माबा लाहोदों मना लाहोदों अन्थाइ सोजोबगोनबो बास बे बुरथेक होगोन गावसिगोन बोरै बोरै हिज्राया बिफांजों गाखोलावदों नामा हिज्रानो ओइ लाबाय नै जों लागोआव सासे हिज्रा दं आरोना नोंसिनि दिन्थिगोन आङो बे हिज्राखा आरो जेबो रोङा बियो फाग्लाजों हिनजाव गोसोनायावबो एकदम फाइक्लास मानसियानो फिंगारसो देखाय हरलाय लेडि फिंगारसो देखाय हरबाय जोंखौहाय मावना गालांसै नामा बेयावनो सालाखौ नै बियो जाबाय जों लागोनि हिज्रा आरो ओरैबायदि गावगोन बाथुला दोंनै जाबलायखानै मिथिबाय एकदम जेरावबो गावनाय नङा माबाखौ दाउसिनखौ एसे मोजां नुब्लाथाय नै बिदि खुगा बिजौल' गावगोन ओरैबायदिखा आखाइया फाग्लासो मा बुंनोरा दासो बांद्राय नांबावला सिगां ओं बिदि माजों ओरै रिबन बोलायनानैसो गावोमोन आङो ओरै केरेमखौहाय रिबन गावो बेबायदि होमबा नायदो गाइसमोन गैयालाबो बियो जोंनि 1 किल'मिटार गोजानाव दं आरोना मबाइलावसो खाथि नुदों फाग्ला हिज्राया माबा जानायावबो फार्स्ट खुख्रि हानलायलायबाय नै लाबो आंबो एसे जायो हिज्राफोरा मोनजाया आयो हिज्रा गावनो मा आंखौसो हिज्रा बाव हिनजाव लानो हायैफोरा मोनजाया मानो नों बैसो जानाय हिनजाव लायाखैना हिमिनखौ होजाफैसिगोनसो र' नोङो हमारे पास बातुल है तुम्हारे पास क्या है कौन है रे आप माबासो दां मा होनो बब्रा मारो गुलि मारो साला गुलि मारो साले को बिथाङा होजेनबायमोन आरोना गाइसमोन एकदम नै बिजों थांबाय खर' खाथिजों मासेया बिरदों आरोना ओमफ्राय मासेखौ गावदोंमोन दा मासेनावबो खर' जिंजों थांबाय होनदों आरोना गाव आंथ' नुफुरासो जाहैबाय ना गाइसमोन दा ओरैबायदि गाज्रि नै लानाया ओरैबायदि गिदिरखा आरोना हात दौलागासिनो हनै रसुन बोथारनानै देखायनि आं नांगोन ना नाङा नायगोन नुहुरा आरोना नुहुरा ओरैबायदि गिदिर बिरसैसोलै मानै र' मासेयालाय बिरबाय सेस एकदम खर' साथिंल' थांगासिनो थाइस मा जाखो आखाइ नङा बियो थाइगिर दं आरोना थाइगिरमोन इयो रानजोब्बाय जों सिगां उन्दैब्ला बे थाइगिरावनो जाफैयोमोन आरोना एकदम सिख्लाफोर सेंग्रा सिख्लाल' जाफैयोमोन आरो जरा जरा एकदम इन्टारेस्टमोन सिगांनि बायदि इन्टारेस्ट गैला दा एकदम गोमाबाय आरोना इन्टारेस्टखौ गोमालांबाय
दाना माबा सेंग्राफोर मबाइलनो माबानो एकदम गैला आरो बायदि बायदि बुंजाला सेसा जोग्राबानो जेबो जाया फाग्लासो एकदम आन्दायलाबायनासो थांनो दावखोलांबाय बै थाइगिर जाग्रा माबाया फारनिया बेयावसो जेबो जाखाया